बे मुलुगाव गुबुन जेबो गैया गासिबो नंखायजोब थारैनो नंगौ साहाब साहाब दिनै नों जोंनि थाखाय बेसे सिबिजाथाव मानोना नोंथांनि अननायावसो जों दिनै बे खामानिनि साब कन्ट्रेक्टर मा रिंखां नोंथां गोरोन्थि जाबाय नामा आं बुंनाया जोबोद मोजां बाथ्रा नोंथां फैलाव नोंथां जाहाबा जालिया नोंथांनि न'खौ मोनग्रोयै हिसाबै नोंथांनावनो दिनै साहाबा हरसेनि थाखाय आलासि जानानै उन्दुथोंसै जागोन नोंथां माथो गिदिर बाथ्रा बेलाय थौदो नोंथां साहाबखौ लानानै थांनोसै साथु नोंथां ओइ फोथैगोनलै नों मानसिखौ ओइ नोंथां जों दंलै नोंथां नोंथां जेबो जिंगा दासि जेकेटआबो गारियावनो थाबबाय साहाबना दे बेयावनो उन्दुथारदो मानसियानो जौफोरखौ बांद्राय लोंग्रायलांग्रा जाबाय नालाय ब्रा गोसोफोरावसो माबाफोर दुखु दाहाफोर दं नामा जानो बोरै मिन्थिबावनो लावगोदा खर' सादों साया लोंग्रोदो नै अह नंगौ नामा थै बेनाबाथाय बाराद्रायथार न' रैसुमै मैयानि खामानिखौ दसे नायब्रना फैनाया नोंना मानसि थानायावनो थांबावनोसै ओरैनो नायनानैल'सो फैगोन साहाब सिखारसान्दि थाब फैबानो जाबाय जागोन दे haydi रैसुमै नों हाय बिग्राय रैसुमै आरे नों माथो गाबदोंसो नोंहा बेयाव मा गोरोन्थि दं आं नोंखौ मोजाङैनो मिन्थिगौ ना नोंदि आंखौ बेसे मोजां मोनो आरो आं बेखौबो मिन्थिगौ
आंनि अनगायै नों रावजोंबो थांनानै थानो हाया जाय मानसिखौ आं मैयासिम इसोरनि समान सानदोंमोन बेबायदि मानसियानो दिनै इसिबां इनाय हाबा मावबाय बेखौ आं माब्लाबाबो बावनो हाया दिनैनो दानो गथायना फैगोन आं साब कन्ट्रेक्टरनि खामानि फाइल पत्र गासैबो जमा हैगोन आं लावगादा मैया फुङाव जालांनाय जाथाया आंखौ जोबोद लासिंसिं खालामबाय बेनि थाखाय साननानै राहाखौ मोनाखिसै आं मोनसे खामानि माव साहाब रैसुमैनाव थांनानै निमाहा बिहै निमाहा मानोना नोङो गुरैयै निमाहा बियोब्ला बिनि नोजोराव सुद्रायजाथाव जागोन बियो नोंनि साननायखौ थारैनो हमदां हागोन नाथाय बियो आंखौ निमाहा होगोन ना मानो होआ जानो मा बियो नोंखौ मोजां मोनाखैमोन नामा नोंल'थ' मोजां मोनाखै बेबोथ' नोंखौ गोसो थोदों रैसुमै आं मैयानि गोरोन्थिनि थाखाय जोबोद लासिंसिं जानांबाय अन्नानै आंखौ निमाहा होदो मानोना आं मैया नोंखौ नुफ्लांनानै बै समनि नोंजों आंजों मोजां मोनलायनायनि नों बुंनाय गोरबोनि रावफोरखौ गोसोखांफ्लांनानै आं गावखौनो मोनस्लाबैजासे बावगारलांदोंमोन जेरावनाखि नोंनि आंनि जुलिनि रादाय नेनानै थानायनि बाथ्रा दङ नोंनि गोरोन्थियानो आंनि संसारखौ दिनै थेर बेथेर खालामसिगोन रैसुमै बबे समनि बाथ्राखौ बुंदों नोंलाय आंखौ नुनानै बै समनि बाथ्राखौ नों गोसोखांदों नाथाय आं दि गंसे नखरनि बिहामजो आरो सोरबा सासेनि हिनजाव आरो आंनि खाफालाव दि जुलिनि सिन्दुर दं नोंहा बेखौ नुवाखै मैया फुङाव जानाय जाथाया नोंनि गोसो जानानै मावनायसो नाथाय नों मोननो लुबैनाय आरो हास्थायनायनिफ्राय आं दि बेसेबांबा गोजानाव बे जोनोमाव नों जेसेबांखि हास्थाया मानो बेखौ नों माब्लाबाबो जाफुंहोनो हानाय नङा ओंखारलां नों बेनिफ्राय रैसुमै मैयानि गोरोन्थिखौसो रैसुमैनाव निमाहा बिनो फैदोंमोन आं बा बेसे मोजां निमाहा बिनो फैनायाबोदि नैथि खेब सुबिदा लानो फैनायसो आं नोंनि होनाय कन्ट्रेक्टरनि फाइल पत्र गासैबो गथायना फैजोबबाय आरो दिनैनिफ्राय नों आंनि हिनजावनि मोखां नायनो दा नाजासै फैलाव नों गोरोन्थि बुजिबाय आं नोंनो बेखारखाय नायनानै साब कन्ट्रेक्टरनि खामानिखौ होदों नाथाय नोंनि हिनजावखौ लोगो हमनो सुबिदाखौ लानायनि थाखाय होआखै मिस्टार बिग्राय बे समाव आंनि हिनजाव हारसिंनि अनगा आंनि न'आव गुबुन रावबो गैया आरो नोंखौ बेबादियाव मा फोथायनो दाहोख्राव आं नोंखौ मोजां मानसि होननानैसो सानदोंमोन नाथाय नङा नों सासे जुनारसो नोंखौ आं ओरैबायदि फोसावगोन जाहाथे नों रावनिबो सिगाङाव मोखांखौनो दिन्थिनो हानाय नङा
मेगन बेस्रां खानाय रुमबां नायनो मोजां आंनि जिउनि अनजालिया अखाफोर गावदां महर मोखां बासिनो आं हाया हाया आंनि जिउनि अनजालुआ मदद गैला संसारनि सोलिनाय बान्दोजों सानैबो खाजाखाबाय बै हाजोनि दावबायनानै बायदि नों आंनि गोसोखौ आंनि गोरबोखौ समायनाजों सुग्लायहोग्रा खाफाल नोंनि बेसे गोजोन संसाराव मोनफेरै सुखु गोजोननायखौ आं मोनबाय नों जोंनि जिउनि बिगुमा सुखु दुखुआव गाबनाय मिनिनायाव जेब्लाबो नों दैदेनग्रा संसार नोंनि जेबो जाया गोजोननाय गोसोखौ जेब्लाबो गोजोनै होलायखागोन मेगन बेस्रां खानाय रुमबां नायनो मोजां आंनि जिउनि अनजालिया अखाफोर गावदां महर मोखां बासिनो आं हाया हाया आंनि जिउनि अनजालुआ मदद गैला संसारनि सोलिनाय बान्दोजों सानैबो खाजाखाबाय सानैबो खाजाखाबाय सोरसो नांहांदोंलै सिगारेटखौ गावला सोब्बायब्रा बियो जानलै आरो आंखौथ' नायसनबावलासो मानसि फिसाखाय सोबनो हायासै नंबाय नामाब्ला ओइ लुदोलायलै आरामैब्ला खैरोम दैरोमसो मोनलाय लांबायलां आं खनसेनो बोजोब्बाय आङो गोथावथार जौआ नों सोर माखौ गाज्रि होनखो गोदोलै जोंनाबो